दिनै फोसावबाय 2 थाखोनि हायार सेकेन्डारि आनजादनि रिजाल्टआव मा दं मा गैया गासिबो नुखाबाय मोजां रिजाल्टखौ लानानै खायसे फरायसा बिमा बिफा आरो फरायसालिनि खुंथायफोरा जोबोरैनो रंजाखांनायखौ नुनो मोनदों नंगौ देग्लायनि हायार सेकेन्डारि आनजादनि रिजाल्टआव टप 10 नि सारियाव सासेबो गैया बर' फरायसाफोर बबेखानि टप 10 नि जायगाखौ गासैबो गुबुन हारिनि फरायसाफ्रासो आवग्रिदों बेनि अनगायैबो बे रिजाल्टआव गोबां जिल्लानि फरायसालि कलेजफोराव फरायसाफोरनि उथ्रिसारनाय जौखोन्दोखौ मोजां खालामनो हादों जर'खायै बिटिआरनि रिजाल्टखौ बे समाव रायखांनाया गोनांथार रिजाल्टनि रिपर्ट बादिब्ला बिटिआरनि मोनब्रै जिल्लाफोराव रिजाल्टआ गोजोनथावबो नङा गाज्रिद्रायबो नङा बे रिजाल्टखौ नोजोर होयोब्ला आर्ट्स स्ट्रीमनिफ्राय बाक्सा जिल्लायाव 80.17% जौखोन्दो क'क्राझाराव 62.66 जौखोन्दो चिराङाव 54.23% आरो उदालगुरियाव 53.49% जौखोन्दो फरायसाफोरनि उथ्रिसारदों फारसेथिं साइन्स स्ट्रीमनिफ्राय बाक्सायाव 95.69% जौखोन्दो क'क्राझाराव 77.66% चिराङाव 80.56% आरो उदालगुरियाव 82.72% फरायसाफोरा उथ्रिसारदों ओरैहाय कमार्स स्ट्रीमनिफ्राय बाक्सायाव 94.1% क'क्राझाराव 67.82% चिराङाव 89.78% आरो उदालगुरियाव 83.64% जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिसारदों बुंनो थाङोब्ला देग्लायनि हायार सेकेन्डारि आनजादनि रिजाल्टआ बिटिआरआव हास्थायनाय आरो मिजिंथिजानाय बायदि थोजासे नङा नाथाय बर' हारिनि आरो बिटिआरनि थाखाय जोबोरैनो गोजोनथाव बाथ्राया बेनोदि देग्लायनि हायार सेकेन्डारि आनजादनि रिजाल्टआव क'क्राझार सरकारारि फरायसालिमानि फरायसा प्रीतम नार्जारिया आसामनि गेजेरावनो इंराजि आयदायाव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननाय फरायसा जानो हादों प्रीतम नार्जारिया हायार सेकेन्डारि आनजादाव इंराजि आयदानिफ्राय गासै 98 नम्बर लाखिनो हादों बेजों लोगोसेनो बर' आयदायाव अनसुला उजिर मुंनि सासे फरायसाया बयनिख्रुइ बांसिन नम्बर लानानै उथ्रिसार जादों BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75 जौखोन्दो रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50 जौखोन्दो रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25 जौखोन्दो रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड' इंराजि एसामिस पलिटिकल साइन्स हिस्टरी इकोनॉमिक्स एडुकेशन फिलसफी सोशियोलॉजी जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज कैरियर काउन्सेलिं सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 7002271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल ID govindcollege@gmail.com